आं गियो गोथैबारिसो बेयाव आं थायालै गोथैबारिसो आं गियो आं नोंसोरलै दा फुजा रांखौ मोसौ दोस्लायग्राया ने मालानिफ्राय मोसौ दोस्लायखो नोंलाय दै लोङा मोसौ दोस्लायग्रा फैदों नै अबेनिबा दाहोना दैयालाय बैथिंसो दा बिनि मोसौ बोनायखौ नाय बोनो हायोबा दे मोसौखौ माथो लांनो हायाखै दुगैदो माबा सान्दुं गोसा जाथारबाय बिदि खुरनानै होबालाय थाखागोन ना बिदिनो उन्दुना सोबावसिगोन बे दा दे जल्दि आरो माखासेयावबो दङ नै उन्दुसिगोनसो ए है थांद' आइनाव फन दंबासो थांलै दोस्लायदो दोहैनो हाला आरो गाख्लाबजाबा हामगौ र' मोसौजों हारसिं नायलायगासिनो लोगोफोरनि बिराद समायखायो नोंखौ बिदि मोसौ गुमग्रा बिराद समायो अवालाव मा लिरनाय दं नै अलसिया जाब्ला रसा नाङो सिखाव जाब्ला साजा मोनो ओमफ्राय बेयो जों गामिनि स्कुल आरोना सुबाइजार हाइ स्कुल बेयावनो फरायनानै देरलांदों जों नोंलाय मानोथो भलि गेलेग्रा खाथियाव दोननो नागिरखो ए मोसौ दोनायखौ नायलाय मा नोंखौनो सिनाया जाबाय मोसौआनो नों बायदि मानसिखौल' सिनायखागोन ना गोदो मोसौ गुमग्रामोन नालाय सिनायजाखागोन ना नोंलाय दोस्लायफैदो जानाय बोराय बुरै लोंगोन ना लोङा दौहैदो ओमफ्राय जा गोजान दैयानो जि सान्दुं आंहा नेग्रा जिरायनानै थाग्रा आंहा दोनबोग्रा जादों आङो बोसोरसे खनसे गाहामल' दोस्लायो मोसौखौनो बे सान्दुं दे जल्दि बैयाव मा होनो बै नुदोंना भुटानखौ नैबेयो जोंहानि बेसर आरो बेसर फोदों बेयावहाय जोंहा बिबार बारखांजोब्बाय ओमफ्रायो फिथाइ थाइबायानो दा ओरै थांना नायलांनोसै मोसौजोंनो बोजायो माथो नोंलाय आं गियो गोथैबारिसो बेयाव आं थायालै गोथैबारिसो आं गियो गोथैबारिसो आं गियो आं थाया आं बे सायाव थानोसै दै लोंनाय नङा खोमालै थानोसै जोंनिबा दुगैदो आं थांलाय बेयावनो थानोसै आं गोथैबारि ना बेयाव थाला बेयाव दसे थानोसै बेयाव मानसि दंना बेवहाय मानसि दङ बेयाव थानोसै आं लोंनायाबा दुगैनांला दा थान्दा बोथोर ना आं गियो नैयो गोथैबारिसो आरोना ओइ ससे थांनानै गोथैबारि मोनबाय ओमफ्राय बे जों गामिनि फिल्ड ओमफ्राय बेयावहाय गियाखै आङो माने बेयाव मानसि दं सासे बेनि थाखायनो थानि आङो दै लोंहैयासै नै बेयावसो थाबाय खास्लायफिननायावसो जेबो नाम गैया मोसौ दोस्लायनो रोङा इयो मोसौखौनो लेंनो रोङा
ôi có hỏi thắp bay làm bố bẹ này cái lưng nhà xí đi à bơ bơ sơ gì cứ dàn mấy thằng ăn ở lưng gì lạ bố kia à mà xe lại muốn xuống mà xe không bay chẳng hạn bay ơi besok pun ada yang lain nantang sih besok pun aku nantang sih tuh ini sing thang sih berapa kali jeng 나야 लै आं गियो आं थाया बेयाव हारसिं बैयाव दै दङ मोनसेबाव आरो बिथिंबो दै दं बिराद दै दङ आरोना बै बे दा ओरै थांदोंना हौवाया थाबायलांदों बेखिजाय माबा ना हमगासिनो सोरबा लोगोफोर बामि ना मा थुदों नायनो लिंदों थांला आङो थांसै आंथ' हारसिं थांलांखाया आरो गिखायो आरो गोथैबारिजोंबो थांनो बाबाय हौवा मानसिना गिया आं बयबो हारसिं थाबाय थागोन आं रेडि सारले बे लासिब्रा जर खालामना जाबाय बे दख'ना टेबोल थानांगौ नियाव wah masih moजांलै इस खानाय सिनजा खाना सुबिनो हायो दा नेसनाल नांगौ दसे र' 500 थाखा गाहामनि देरा जाम्बा ट्रेन्सफार खालामना होगोन आं 500 थाखा एकाउन्टाव इंसंआ थाबायलांनाया ओरै जि साइज जि आराम मोनखायो उन्दुनो ओंखारलायबायलै आं उन्दुनोसैलै दा फैजा आंखौ ओके